जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन हा दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ हिसाबै आङो दिनैहाय मुलि फानो आं गिदिङो आं सानसेबो आं न'आव रेस्ट गैया आंनि बिखानि थैखौ आं दै खालामनानै आं मुलि फानथिंबायो दाथ' नोंनि नोजोराव आं दुनियानि फानग्रा हौवाफोरजों उन्दुग्रा नोंनि नोजोराव फाननानै जानायनि अनगा जेबो गैया जिखुनु नोंनि साननायानो आंनि फारसे मोनसेबो सिगांनिफ्रायनो बिसि होननानै मोजाङानो गैखायाबा नों मा साननो आंनि थाखायलाय नों आं मोजां मावबाबो नोंनि थाखाय गासिबो गाज्रियानो जाखाजोबगोन मिथिबाय नों दिनैहाय आं नोंनिफ्राय ओंखारबोबाय आं फिसाय थासेयावबो आं बिखानि थैखौ दै खालामनानै जाफाबोदोंमोन आङो दिनैहाय आङो गथ' सासेखौ आं स्कुलाव सोदों आंनो थाखा फैसा नांगौ मास जोबबानो सोरांबानो गथ'नो जाहोनो लोंहोनो थाखा फैसा नांगौ नोंनि खर'आव मा दं दिनैहाय नोंनि न'खराव लन लानानै दं नों मालाबा हरफैदों दिनै आङो लननि थाखाय आं सैमा फाग्लि बायदि बेसेबां आङो खस्थ' खालामनानै मुलि फानथिं नोंनि गामियाव आं लनखौ सुख'हरो जेब्ला मास जोबो आंनाव फन फैयो आं हरो नोंनाव बिनि जेबो मिनिबानो गैया खालि नोंनाव बिसिखौ फाननाय बिसिखौ गाज्रि ससियेल मिडियायाव फाननाय नोंनाव बेल'सो आं नोंखौ बै समाव अननानै दोनदोंमोन मिथिबाय आं नोंनो फिसा सासे गारबोदों होननानै नोंखौ अननानै दोनदों आं जेबो खालामाखै नोंखौ आङो बै समावनो जेलाव सोनो हायोमोन मिथिबाय साला सैमा दिनैसिमबो बिसिखौ फाननायनि अनगा नोंनाव जेबो गैया हानि बैसो जाया नङा जाबाय बोराया नङा बोरायबाय फिसा सानैनि बिफा जाबाय नोङो एसे बुजिनांगौ मिथिबाय आं नोंखौ सिगांनिफ्रायनो जेरावखि थाङा नोंनि बेबायदि फाग्ला सियान बुंनाय नों जेरावबो मानसिफोरजों बुजानो नागिरोमोन आं नोंखौ बासायबोयोमोन नाथाय दा जेब्ला आं नोंखौ लोगो मोनगोन ना लामायाव लोगो मोननानै नों आंखौ फंसे खोथा बुंनांगौबा आं नोंखौ दोखो बुहोगोन मिथिबाय नों आंखौ माब्लाबाबो आंनि मुं दाला आंखौ बिसि होननानैबो दालाखा मिथिबाय आं नोंखौ खराव मानि थाखाय जेबो खालामनाय जायाखै होनोबा आंनि फिसा आंनि थैनि फिसाया नोंजों सासे दंनायनि थाखायसो आङो नोंखौ जेबो खालामनाय जायाखै अननानै दोनथ'नाय जादों मिथिबाय साला सैमा गोसोआव लाखा नोङो